आरो सोरबा दावराव देख्रेब सार सोरबा अमर सिंह ब्रह्म सार बिथांमोनखौ रायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां होननानै आं सानो आरो जाय मानसिया दिनै गाव गावनि दोलोखौ गारनानै इउपिपिएलआव दिनै थांदों थाखा फैसा नागिरनानै बै दैदेनगिरिफोरखौ माब्लाबाबो जोंनि बर' रायजो राजा एबा बिपिएफ दोलाव जायगा होफिननो नाङा। दा दिनैहाय बिथांमोना गोबां खामानि मावदों जाथिनि थाखाय, नाथाय नों बायदि जोलैनि हांगार इउटुबारा जोंनि बर' हारिनि थाखाय दिनै मा मावखो आरो मा मावलांगोन? बिथांमोना बर' हारिनि जौगानायखौ माब्लाबाबो मोजां मोना आरो इउपिपिएल सरकारनि मावनाय खामानिखौ बिसोरो नायनो हाया। दावराव देख्रेब बायदि जानला मोनला गावनिल' अहंकार गोसो लानानै साननानै रायजो राजाफोरखौ बेबायदि थुलुंगा होनाया मोजां नङा। दा मा बुंबावनो रायजो राजाफोर, इउपिपिएल दोलोआव मा रोखोम मेन्टेलिटिनि मानसिफ्रा थायो आरो माबायदि मेन्टेलिटिनि माने दैदेनगिरिफ्रा माने फोथाराव ओंखारो, थारमाने ससियेल मिडियायाव ओंखारो आरो नङा होमबा? सिदा बाथ्रा, रागा जोंनानै लाब गैया नङा होमब्ला? दा दिनैनि दिनाव जोङो बिथांखौ बर' हारिनि सासे माने जोलैनि हांगार बुंनांगोन आरो बर' जाथिनि बियाद भाइरास नङा होमब्ला? थारमाने बिथांखौ बुंनांगोन मोसौ थैजों जोनोम जानाय बिथाङा सासे बर' फिसा होननांगोन रायजोफोर। सिदा बाथ्रा नङा होमबा? मासे मोसौनाव जेसेबां गियान दं नैबे इउटुबार बिथांनाव बेफोरबायदि गियान गैया रायजोफोर। दा बिनि थाखायनो दिनै बिथाङा एकदम जाथारै माने जानला मोनला बाथ्राफोरखौ दिनै बिथाङा ससियेल मिडियायाव लानानै फैदों, जुक्ति गैयै बाथ्राफोरखौ। दा दिनैनि दिनाव दावराव देख्रेब नार्जारि बिथांमोनखौ सोंखारिनो हानाय बिथाङा सोर बे? दिनै बै बिथांमोनखौ सोंखारिनो हानाय बिथांनाव मा अबदान दं जाथिनि थाखाय खामानि मावनाय? जाथिनि थाखाय मा मोजां खामानि मावनायनि बिथांनाव रेकर्ड दं रायजोफोर? दिनै दावराव देख्रेब सार, अमर सिंह ब्रह्म सार, दिनै बिथांमोना जाथिनि थाखाय गोबां खामानि मावनायनि अबदान दं। जाथिखौ फोथांनानै लाखिनायाव बिथांमोना दिनैसिम गोबां खामानि मावदों। नाथाय दिनै नोंथांमोन बायदिनाव मा अबदान दं? दिनै बिथांमोना जेसेबां खामानि मावदों, दिनै नोंथांमोननि सरकाराव थानाय अर्थात प्रमद बर' बिथांनि खुंथाय इउपिपिएल सरकाराव थानाय बिथांमोनानो दिनै दावराव देख्रेब आरो अमर सिंह ब्रह्म सारमोननि मावनाय बायदि खामानि माब्लाबाबो मावनो हायाखै। सिदा बाथ्रा, दिनै अमर सिंह आरो दावराव देख्रेब नार्जारि सारमोनहा जाथिखौ फोथांनानै लाखिनायाव गोबां खामानि मावदों। नाथाय दिनै नोंथांमोननि सरकाराव थानाय जायनाखि दैदेनगिरि, बै दैदेनगिरिफोरनि जेनाखि खामानि, बे खामानिफोरखौ जों दिनै नुयो बर' जाथि जोबस्रांनायनि मोनसे पलिसिखौसो जों नुयो। दिनै बिथांमोना जोंनि हारिखौ गाहाय लामाजों लांनायनि जेनाखि पलिसि, जेनाखि प्लान, बैफोरखौसो जों दिनै नुदों दिनैनि दिनाव। दा दिनै गोबां डेभेलप जाबायनो रायजो राजाफोर, बा अख्रांसे डेभेलप जाबाय, बिटिआर मुङानो गिलु फालु गोजौखानो। दिनै मा जाखोलै? आरो दाखालि अमित शाह बिथाङा बुंदों 96% बिटिआर दफाखौ मावफुंबाय। 96% बिटिआर दफाखौ मावफुंनायनि गेजेरावबो दिनै मानो बेफोरबायदि जोंनि बिटिसिआ होरलां होथां जाखो? अबसे मावफुंबाय, आंनिब्लाबो माया मावफुंजादों? बै बिटिआरनि पावारफोरखौ जेनाखि लांनाय, बैफोरखौ मावफुंजादों। मोजां मोजां डिपार्टमेन्टफोरखौ लांजोबनाय, बैफोर मावफुंजादों। दिनै गावनि बिटिसिनि गोबां मोनथायफोरखौ खोमानानै लानांनाय, दिनै बैफोरखौ मावफुंजादों। दा माथो मावफुंजादों? बेफोरखौसो मावफुंदों दिनैहाय। डेभेलपमेन्टनि मा खामानि मावफुंखो दिनैलाय रायजो राजाफोर? दा दिनै बा बिटिसिनि हाखौ हगारनोसै कम्पानि बानायनो आदानिनो। बै कम्पानि बानायनायनि गेजेराव एबा कम्पानि बानायनायनि उनाव जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाफ्रा साख्रि बाख्रि मोनसिगोन। बे सारा बिटिसिनि रायजो राजाफ्रा बेयाव मावनानै आलो गोजोन जानो हासिगोन आरो मा। बे जाहैबाय प्रमद बन्दु बिथांनि सिमां रायजोफोर। बेसेबां मोजां नङा होमब्ला? दा जामारगोनफा रायजोफोर। दा दिनै बै समनिफ्राय दिनै बिथांमोना बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बेसेबां सिमां होबोखो? सुइजारलेण्ड बानायनायनि सिमाङा दा जाफुंबाय रायजोफोर। आरो न'खरै न'खर साख्रि होनायनि सिमां, बेफोर जाफुंबाय रायजोफोर। आरो गोबां मावफुंनांगौ सिमां, दा बेफोर जाफुंबाय रायजोफोर। दा दिनैबो बैफोरबायदिया जाहैबाय
प्रमद बन्धु बिथांनि सिमांसो दिनैहाय बेयाव मोनसेबो खामानि जाफुङा रायजो राजाफोर दा हगारदोब्रा बै बासबारिनि रायजो राजाफ्रा हगारदो देनांहाय कम्पानिया जायाबा हाखौ सेनानै लाफिनबानो जाबाय बास मोनफिनगोन नङा होमबा बे UPPL सापर्टारफ्रा थांनानै हगारहैदो देनां कम्पानि जायाबा लाफिनबानो जाबाय दा बिराद डेभेलपनो दिनै BTCनि रायजो राजाफोर एबा रिजार्भ एरियायाव थानाय आइ आफा जोंनि बर' रायजो राजाफोर एबा ट्राइबेल सुबुंफोरखौसो दिनै बिथांमोना होखारनो हायो इभिक्सन खालामनो हायो दिनै जायनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा जिउ होनानै थै होनानै बे BTCखौ मोनदोंमोन दिनै बेफोरनि पावार बेफोरनि हा हुखौसो दिनै बिथांमोना खोमानानै लानो हायो दिनै हा बारायनांगौआव बिथांमोना खमायनानैसो लानो हायो रायजो राजाफोर होमबा बिसि मोजां सरखार बियो दा दिनै बिथाङा हाखौ होबाय कम्पानि बानायसिगोन दा बिसिबां मोजां रायजोफोर दा हा फाननायनि सल' खिन्थासैलां लोगोफोर एसे खोनासंदो नोंथांमोनाबो दा प्रमद बन्धु बिथांनि हा फाननायनि सल' रायजोफोर दिनै हा खरलबसे हायावनो बिराद मोजाङै मावनानै जायो आरो आबाद मावनानै नङा होमब्ला दा सानसेखालि आंना फिसालाफ्रा साख्रि नागिरगारबाय दा साख्रि नागिरनानै उफाय गैयैयाव आं बे हाखौनो फाननानै बै साख्रिनि थाखाय हरबाय आरो जिहेथु फिसालाया साख्रि मोननांगौ आलो गोजोन थांनानै थानांगौ थाखायै फैसायै गारि मथरै न' बाङै नङा होमबा रायजोफोर दा आंहा हाया फानबाय हाया गैला मावनानै जानायाबो गैला आंहा बै फिसालानि आसायावनो थांनानै थाबाय आरो दा जोबनायाव फाइनालि मा जाखो गैया साख्रियाबो जाला फाइनाल खबर जाबाय दाना मा जाबावनो आरो हाखौबो मोनफिनला दा जोबनायाव बेफोरबायदिनो लान्दा खान्दा जाबाय आरो रायजोफोर दा बै हा फाननायनि सल'गा बिदिनो दा दिनै हा फानबाय अनेक मानसियानो हा फानो फिसाला फिसाजोफोरनो खेथि बायनानै होयो स्कुटि बायनानै होयो ओजों फिसालाफ्राबो माबा माबि जायो नङा होमबा लास्टआव बिदिनो बरबाद जायो रायजो राजाफोर दा ओरैबो हाखौबो मोनफिनला ओरैबो गावबो बरबाद जाबाय आरो फिसाला फिसाजोआबो बरबाद जाबाय दा बेफोरबायदिनो बिराद गाज्रि गाज्रि सिमांखौसो प्रमद बन्धु बिथाङा नुहैयो रायजो राजानो दा बै समनि बाथ्राखौ एसे गोसोखांदों आङो दा बेफोरबायदिनो बिराद मोजां मोजां थगायबाय रायजो राजाफ्राथ' नंगौ सानमारगोन आरो सोर नंगौ साना जिहेथु रायजो राजाफोरखौ थगायनायनि बिराद गोदै गोदै रावफोरखौ बिसोरो थफ्ला खाथुमनानैसो दोनो आरो जेब्लानाखि फोथाराव ओंखारो बै थफ्लानिफ्राय बर'नो दा रायजो राजाफ्रा बेखौनो खदै गलायनाय खुगायाव एम्फौ बारसनलायनाय प्रमद बन्धु बिथांमोननि प्रग्रामाव थांनानै खोथाफोरखौ खोनासंहैयो रायजोफोर दा बेफोरबायदिनो आरो रायजोफोर दिनै जोंनि BTCया डेभेलप जानो थाखाय बै कम्पानिनो हा हगारलायनांगौ नामा रायजो राजाफोर दिनै गावनि BTCयानो बेसेबांबा पावारफुलखा दिनै गावनि BTCखौनो डेभेलप खालामनो थाखाय बेसेबांबा क्रर क्रर थाखा फैखायो बेसेबांबा मोजां मोजां डिपार्टमेन्ट दंखायो दिनैहाय बे BTCखौ सालायनो थाखाय BTCखौ माने मोजां डेभेलपआव लाबोनो थाखाय दिनै बै हा फानबाल'नो डेभेलप जायो रायजोफोर बै हा फानबाल'नो दिनै बे रायजो राजाफोरनि बे जेंनाफोरखौ सुफुंनो हायो नामा रायजोफोर दा हागोनफा दा बेफोरबायदि सिमां नुनायखौ ज्राब गारनाया मोजां रायजोफोर दिनै बै समावबो बेफोरबायदिनो बिराद गिदिर गिदिर सिमां होदोना होआखैमोन दिनै मा जाखो रायजोफोर दा बेफोरबायदिखौनो दिनै सिन्था खालामनांगौ दा दिनैनि दिनाव गावनि बर' फिसाखौनो होखारनानै दिनै गुबुननो हा होनो नागिरनाय बेफोर बेसेबां गनायथाव रायजोफोर बेफोर जाहैबाय प्रमद बर' बिथांनि सासनाव नुनाय माखासे नुथायफोर दिनै रिजार्भ एरियायाव गोबां बर' रायजो राजाफ्रा गोबां बर' फिसाफ्रा रायजो जादों आन्थालि फान्थालि आलाय सिलाय नङा होमबा दा बै जोंनि बर' फिसाफोरखौसो दिनै बिथांमोना इभिक्सन खालामो आरो दा इभिक्सन खालामनानै सोरनोबा गुबुन जाथिफोरनोसो बिथांमोना हाखौ होयो दा बे जाहैबाय सरखारनि फर्मुला डेभेलपमेन्टनि फर्मुला रायजोफोर नङा होमबा दा जोंनि BTCखौ गोबां डेभेलप खालामनो थाखाय प्रमद बर' बिथांनिबा बै आदानिमोन बायदिनो हा हगारनांगौ कम्पानि बानायनांगौ अब्लासो जोंनि रायजो राजाफ्रा माने बै कम्पानिफ्राव मावनानै मोनजागोन गोबां डेभेलप जागोन जाहैदों रायजोफोर दा बेसेबां गनायथाव दा बैफोरबायदि साननायखौ प्रमद बर' बिथाङा ज्राब गारनानै दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावनो दिनै गोबां जोंनि बर' फिसाफ्रानो गोबां थाखा फैसा गोनां दंसै दा आथिखालाव दा बैफोरबायदि माहाजोनफोरनो बैफोर हाफोरखौ
साहा बागान खालामग्लुंनो थाखाय बैफोर जायगाखौ हगारग्लुंजोबलाय। सोरबाबा रबार बागान बानाय, सोरबाबा साहा बागान बानाय, साफ्रोमबो जोंनि बर' फिसाफोरनो बागान बानायनो सुबिदा हो, हाखौ राननानै हो। दिनै गोबां साहा आबाद बानायनायनि उनाव, गोबां प्रडाक्सन जानायनि उनाव बैफोरबायदि जायगाफ्राव गोबां कम्पानि लु साहानि। बैफोरबायदि कम्पानिफ्रावनो गोबां जोंनि बर' लाइमोनफोर, बर' फिसाफोर, बर' बिमा, बर' बिफाफ्रा थांनानै थागोन एभेलेबेल। दा दिनै गोबां जोंनि आसामफ्रावबो बिदिनो दं। गोबां हा हु थानाय जायगायाव साहा बागान खालामदों, इन्डास्ट्रि बानायदों। दिनैहाय गोबां जोंनि बर' फिसाफ्रा थांनानै थादों। दा दिनैनि दिनाव प्रमद बर' बिथांनि दिनाव जाय हादानफोराव साहानि आबाद बानायदों, बै हादानफोरखौसो बिथांमोना इभिकसन खालामनो नागिरो। दिनै साहा आबादफोरखौसो दिनै बिथांमोना JCBफोर लानानै दिनै एरखुनो नागिरो। बै समाव रन्जित बसुमतारी बिथांमोन बायदिया बुंदोंमोन, हाग्रामा महिलारि सारनि बिहावनाव गोबां साहा बागान दं, एरखुनांगौ मानांगौ बेफोरबायदि बुंलाबायदोंमोन। दा बेफोर जाहैबाय डेभेलपमेन्टनि बाथ्रा नामा रायजोफोर? दिनै बै कम्पानियाव मावोब्ला आङो बेसेबां थाखा मोनगोन मान्थलि? आङो जुदि बै साहा आबादनि सासे मालिक जायोब्ला, आङो बै 50 बिगा साहा आबादनि मालिक जायोबा, बै 50 बिगा साहा आबादनि मालिकआ आङो बेसेबां थाखा मोनगोन रायजोफोर? सासे मानसियाव 50 बिगा साहा आबाद खालामनो थाखाय हादान हगारनानै हो। जोंनि साफ्रोमबो बर' फिसाफ्रा माहाजोन जागोन, बयबो मालदार जागोन। होमब्ला दिनैहाय गावनि हाखौसो दिनै हगारनानै बिथाङा दिनै रायजो राजाफोरखौ गोजौ लामाजों लांनायनि नामाव दिनैहाय लेबारावसो लांनानै बिथांमोना थांनानै थानो मोन्थाय होयो। मालिक जानानै थांनानै थानायनि मोन्थायखौ दिनै प्रमद बर' बिथांमोना होआ। दिनै लेबार, दाहोना रुवाथि बैफोरबायदि फिसा फिसौ खामानि मावनानै जानो थाखायसो बिथांमोना दिनै सुबिदा होयो। खिन्थु मोजां खामानिखौ दिनै बिथांमोना गोसोखाङा रायजोफोर। दा जोबनायाव फंनैसोल' रायज्लायनोसै लोगोफोर। दा डेभेलप होनो बिथांमोना बिराद डेभेलप, आरो मालायनि सायाव सोनारनानै डेभेलपनि सिमां नुयो। बे माब्लाबा जाथाव रायजोफोर? फाग्ला बे कम्पानियाव दाहोना थानानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा मालाबा डेभेलप जागोन नामा? दा दिनै बैफोरबायदिखौनो बिथांमोना सिन्था खालामनो रोङा। दिनै हाया जुदि गोमानायनि उनाव बै हाखौ मोनफिननांगौआ मालाबा जाथावगोन रायजोफोर? जायनि थाखाय दिनै बोसोरै बोसोरै जोंनि बर' फिसाफ्रा जिउ होनो गोनां जादों। दा दिनै मा जादों? दा दिनैनि दिनाव आं बेखौनो बुंनो लुबैबावदों, दिनै जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोबां थाखा फैसा गोनांफोर जाबाय, नङा होमबा? दिनैनि दिनाव दा दिनैहाय गोबां साहा आबाद मावदों, नाथाय गोबां प्रडाक्सन खालामनो हायैनि थाखाय, गोबां एभेलेबेल बागान गैयैनि थाखाय दिनै बै बागानफोरनि बिलाइफोरखौ दिनै गुबुन गुबुन जायगायावसो फानहरनांगौ जायो। दिनै जुदि गावनि हायावनो गावनावनो जुदि एभेलेबेल दिनै साहा बागानफोर दंमोनब्ला, दिनै बे जायगायावनोथ' कम्पानि बानायनानै बै कम्पानिनिफ्राय जिनिसफोरखौ जुदा कान्ट्रिफ्राव जों फाननो हागौमोन ना? हायामोन रायजोफोर? दा दिनै बैफोरखौ दिनै बिथांमोना सिन्था खालामा। दिनैहाय फिसा फिसौ बागान मावदों, दिनै कम्पानि गैयैनि थाखाय अबेबा बेंगल अबेबा बायदिसिना बेफोरबायदियावसो हरनांगौ जादों। आरो दिनै प्रमद बर' बिथां जेनाखि आदानि कम्पानिनो हा हगारनानै रायजो राजानि डेभेलप हास्थायनाय, बे सिमांखौ नुयैआनो मोजां होननानै आं सानो। आरो नैबेफोरबायदि दा गेसाव गेसाव इउटुबार, UPPLनि जोलैनि हांगार इउटुबार, बैफोरबायदिफ्रा सिन्था खालामनाया मोजां। आरो सोरबा दावराव देख्रेब सार, सोरबा अमर सिंह ब्रह्म सार, बिथांमोनखौ रायनायनिफ्राय गोजानाव थानाया मोजां होननानै आं सानो। आरो दा दिनैहाय बिथांमोना गोबां खामानि मावदों जाथिनि थाखाय, नाथाय नों बायदि जोलैनि हांगार इउटुबारा जोंनि बर' हारिनि थाखाय दिनै मा मावखो आरो मा मावलांगोन? दिनै नोंथांमोना मावबाबो जाथिखौ सेरखाय बेरखाय लेथेर फेथेर खालामनाय आरो जाथिखौ फोजोबस्रांनायनिसो दिनै नोंथांमोना खामानि मावगोन। बेखौ सिन्था खालामनाया मोजां। आं नोंथांखौ बै समावबो रायखांबाय, अब्लाबो दिनैसिम नोंथाङा सेन्स जानो रोङा। नाथाय माब्रै सेन्स जानो? नोंथाङा दिनै मोसौ थैनि थैजोंसो जोनोम जानाय सासे मानसि होनजायो। दिनै बिदिब्ला नोंथाङा माब्रै सेन्स जानो? दिनै UPPLआ जोंनि बर' हारिखौ बबे लामाजों लांदों, बे नोजोरखौबो दिनै नोंथांमोना मानो नुवाखै?
दिनै बर' जाथिया मा जेंनायाव गोग्लैदों, दिनै बर' जाथिया मा खहा जादों, बेखौबो दिनै नोंथांमोना नोजोराव गोग्लैयाखै। दिनै थाइसे थाइनै थाखा मोनबाथाय जाथिया मा जादों बेफोरखौ नोजोर होआलासिनो दिनै जोंनि बर'नि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्राबो थाखा फैसा नागिरनानै UPPL हान्जायाव दिनै बारसोमदों। दा बैफोर बारसोमग्राफ्रा दिनैनि दिनाव लाजिनांगौ। आरो जाय मानसिया दिनै गाव गावनि दोलोखौ गारनानै UPPL आव दिनै थांदों थाखा फैसा नागिरनानै, बै दैदेनगिरिफोरखौ माब्लाबाबो जोंनि बर' रायजो राजा एबा BPF दोलोआव जायगा होफिननो नाङा। रायजोफोर गाज्रि मोननानै लाब गैया। जाय मानसिया खनसे बारदाव बे मानसि 1000 बार बारगोन, दिनै देरहानायनि उनावबो बारगोन। दा बैफोरबायदि मानसिखौ फोथायनाया गोब्राब आरो फोथायनोबो नाङा। आरो दिनै BPF निफ्राय जायफोर UPPL आव थांदों, बै UPPL आव थांनाय BPF नि थांनाय लिडारफोरनोबो जुदि प्रमद बन्धु बिथाङा जुदि चान्स होयोबा बिथाङाबो खिथला जागोन। दिनै BPF बायदिखौ गारनानै UPPL आव थांनो हादोंबा, बै समाव UPPL आ देरहायोबा UPPL खौ गारनानै बिथाङा BPF आव फैनो मानो हाया? दा बिनिखायनो दिनै फारफ्रोमबो बिथिंनिफ्राय सिन्था खालामनानै जुदि सोलिनो रोङाब्ला नैबे जोंनि BTC आ थानाय नङा, मुङाल' थागोन रायजोफोर। दा दिनै गोबां बाथ्रा सावरायबाय, दा दिनै बेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।